हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो गोदान मेथ्स साननाय आदब लाबोनानै होफैदों जाय कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय जोबोर गोनांथार बेखौ नोंथांमोननि थाखाय लाबोदों एक्चुअली बियो रिजनिं पार्टआव मोनगोन आरो मेथ्स पार्टआवबो मोनगोन बेबायदिनो गोबांथार दा बिनि सिगाङावबो गोबां भिडिअ बानायगासिनो दङ एक्चुअली बुंनो थाङोब्ला बेवहाय मेथ्सनि ट्रिक सिरिज सोलिगासिनो दङ नोंथांमोना जायफोरा नायाखै नोंथांमोना फल' खालामबाय थानो हागोन डिसक्रिप्शनाव लिंक दं आरो प्लेलिस्टआव हाबनानै नायनो हानाय जागोन दा फैदो बेनिनो मोनसे दा बाहाय बेबायदि नोंथांमोना मोनगोन मोनसे बाहाय माखासे मानि अनजिमाफोर होनाय दङ बाहाय नाथाय बिनिफ्राय मोनसे मिसिं एबा मोनसे गोमानानै दङ जेरै बाहाय दं गोजौ 7 15 31 127 63 दा नैबे लांदां जायगानिखौ नागिरनांगौ एबा कुइसन मार्क थानायनिखौ नागिरनांगौ दा बे हिसाबै बा बाहाय बोरै मोनगोन बेनि आदबखौ गोबां बिथिङै जों नायनो हागोन नाथाय बिनिनो मोनसेल' एक्जाक्ट थागोन बाहाय मोनसेल' थार थागोन दा बे थार गिबिं एबा थारजोंनो खेबसेयैनो डाइरेक्टलि बानायनोसै गोबाव खालामाजासे दा फैदो बाहाय मोनसे बे गुबुन गुबुन एग्जामावबो फैखांबाय जानो हागौ आरो फैबाय थानोबो हागौ दा बे हिसाबै बाहाय दङ 7 जों मा खालामोबा 15 मोनगोन जों बेखौ नागिरनांगोन आरो 15 निफ्राय ओरै लारि दङ बे खारनाया दा बे हिसाबै बेखौ जोङो थोंजोङै नायोबा नुनो मोननाय जागोन बाहाय 7 into 2 बा बेसेबां जायो 14 जों 15 मोननो थाखाय प्लास 1 खालामनांगौ अब्ला 15 जायो दा अब्ला बेयो मोनसे खान्थिजों बे गोरोबदों बेनिफ्राय दा 15 जों 2 into खालामनांगौ अब्ला बेसेबां जाहैगोन गासै 30 जों प्लास 1 खालामोबा 31 बेबो मोनसे गोरोबबाय बेनिफ्राय फारि फारियै नैबाव दंबावो दाना 63 आ जाहैबाय 31 जों into 2 खालामोबा बेसेबां जायो 62 बेनिफ्राय प्लास 1 होयोबा 63 अब्ला बेबो गोरोबबाय दा बे मोनसे आदबजोंनो बेखौ थांदों होननानै जों हमनो हाबाय दानिया फैदो 63 निफ्राय 27 63 जों into 2 खालामदो अब्ला बेसेबां जागोन नोंथांमोना नुगोन बाहाय समान 6 12 126 दानिया बेनिफ्राय प्लास 1 127 अब्ला 127 मोनबाय दानिया 127 खौबो एखे आदबैनो खालामनांगोन अब्ला बे 127 अब्ला 127 into 2 प्लास 1 समान बेसेबां जागोन नोंथांमोना बानायनानै लायदो अब्ला बाहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना 255 अब्ला नैबे कुइसन मार्कआव थानाय लांदां जायगानि अनजिमाया जाहैगोन 255 बाहाय जिरायसिगोन अब्ला 255 दा अब्ला बेबादिनो बेबायदि मेथ्स फैयोबा नोंथांमोनहा बेखौ बेबायदि गोमानाय नाम्बारखौ नोंथांमोनहा मोननो हानाय जागोन बेबायदि आदबै बेनिफ्राय गुबुन आदबबो थाबावगोन नोंथांमोनहा बेखौ उनफ्राव नुनो मोननाय जागोन बेनि उनावबो दंबावो दानिया फैदो नेक्स्टनि स्टेपाव दानिया नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बे मोनसे गोदान आदब दा बाहाय नोंथांमोनहा नुदों नैबेबादि अनजिमा गोजौआव आखान्थिथामनि गोजौआव आरो सिङावबो दङ अनजिमा नाथाय गेजेरावबो दङ नाथाय नैबे मोनसेया माखौ नागिरनांगौ एखेयैनो गासिबो दङ नाथाय गेजेरनिया गैया बाहाय कुइसन मार्क जाना दङ बेखौ दिहुननांगौ दा बेखौ दिहुननांगौबा नैबेखौ माब्रै आदबै 12 मोननाय जादों बेखौ जों नायग्रोनांगोन बेनिफ्रायसो बेखौ नेक्स्टै नायनो हानाय जागोन दा बे हिसाबै फैदो फारि बाहायबो गोबां आदबजों जोङो सानफ्लांनानै बानायबाय थानो हागौ नाथाय बिनि एक्जाक्ट आदबा मोनसेल' दङ दा बेखौनो नोंथांमोना नायदो दा बाहाय नुनो मोननाय जादों सिंनि आरो बाहेरानि खना दङ दा बेखौ नायग्रोनांगोन दा बे हिसाबै बाहाय दङ सिंनिफ्राय बाहेरानिखौ बेखौ दानख'नाय आदबै लांनाय जादों बेबो मोनसे आं ओरैनो होनाय नङा बेबो नोंथांमोननि थाखाय एग्जामाव फैखानायसो दा बेनिफ्राय दङ 17 निफ्राय -13 खालामोबा बेसेबां जागोन नोंथांमोना मोननो हागोन बाहाय 4 थिग बेबायदिनो बेयावबो दं 18 आरो 14 निफ्राय -14 खालामोबा 4 बेनिफ्राय ओरैजाय दङ 16 आरो 12 16 निफ्राय -12 खालामोबा 4 थागोन अब्ला मोनथामजों मा मोनखो मोनथामखौबो एखेयैनो 4 मोनदों दानिया 4 मोनथामखौबो जुदि प्लास खालामोबा गासै बेसेबां मोननो हागोन 12 अब्ला नैबे गेजेरनि जेनाखि अनजिमा 12 बे 12 खौ बेबादि रोखोमनि आदबै बेखौ दिहुननाय जादों बे मोनसे दानिया नेक्स्टआव फैदो बेखौबो एखे आदबैनो बेखौ मोनना मोना नायदो आरो बे एखे आदबैनो खालामदो बावबो खना दङ खनाजों खना गोरोबलायनाय दङ दा बेखौबो सिंनिफ्राय बाहेरानिखौ माइनास खालामनांगोन जेरै 24 दङ माइनास नैबे 19 खौ माइनास खालामोबा बेसेबां जागोन 24 निफ्राय 5 एखे रोखोमनि बाय 25 -20 समान 5 थिग बेदिनो नैबेबो दङ सिङाव 23 माइनास बाहेरायाव 18 5 अब्ला मोनथामखौबो 5 मोनबाय मोनथामबो 5 दाजाबोबा बेसेबां जागोन 15 अब्ला नैबे गेजेराव लांदां जायगायाव जानांगौ दङ बेनि अनजिमाया जाहैगोन 15 बेबादिनो बे मोनसे आदबै बेखौ बानायनो हानाय जाहैलायबाय आरो बिनि उननि स्टेपाव फैदो दानिया फैदो नोंथांमोना नुनो मोनदों गुबुन मोनसे सावगारि आरो बे सावगारियाव माबादि दङ अनजिमाफोरा लारियै ओरै 9 11 13 90 132 आरो गेजेराव बाहाय मोनसेया लांदां एबा कुइसन मार्क
दा बेनिखौनो जोंनो दिहुननो गोनां जानानै दङ दा बेखौ बोरै मोनो फैदो नायदिनि बाहायबो गुबुन गुबुन आदबै जोङो सानफ्लांनो हागौ गुबुन गुबुन आदबै माबोरै मोनो जों गोबां सिन्था खालामनो हागौ नाथाय बेनिबो मोनसे थार लामाया मोनसेयानो दङ दा बेखौ फैदो फारि फारियै नायलांदिनि दा बेखौ ओरै फारि फारियै नायबोनो नांगोन नङाबा बिनि उल्था खनाजों नायबोनो नांगोन दा ओरै फारि फारि नायबोनायाव बियो जानाय नङा बिनि थोंजोङा जाहैगोन बिनि उल्था खनाफोर बे उल्था खना आरो 10नि उल्था खना आरो 13नि उल्था खना बे हिसाबै बेहाय नागिरनो नांगोन दा बे हिसाबै बाहाय फैयोबा नुगोन नोंथांमोना 9 माखौ बानायनाय जादों 9 आरो बिनि उल्था खनाया 90 9 आरो 90 बेखौ दिहुननांगौ अब्ला 9 नि स्क्वायरखौ बानायनांगोन 9 नि स्क्वायरबा बेसेबां जायो 81 बेजों प्लास 9 खौनो एखे अनजिमाखौनो प्लास खालामोबा बेसेबां जादों 90 दा बे हिसाबै बेखौ मोनसे मोनदों दा बेनिफ्राय नैबे दङ 11 नि स्क्वायर नागिरनांगोन अब्ला 11 नि उल्था खना दङ 11 नि स्क्वायर जानो नागिरोबा नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन गासै 121 आरो बेजों प्लास 11 खौनो गावखौनो दाजाबफिननांगोन अब्ला बेयाव बेसेबां जाखो 132 मोनबाय अब्ला बेबो मोनसेयाबो गोरोबबाय बेबो गोरोबबाय अब्ला बे मोननैबो जुदि गोरोबबायबा बे मोनसेयाबो एखे आदबैनो खालामनाय जागोन अब्ला 13 स्क्वायर नागिरनो 13 स्क्वायर नागिरोबा नोंथांमोना 169 प्लास बेजों आरो 13 प्लास खालामनांगोन अब्ला 169 जों 13 प्लास खालामोबा बेसेबां जागोन 182 अब्ला राइट एन्सारा जाहैगोन नैबाव गोमानाय नाम्बारा 182 दा बेखौनो नोंथांमोनहाबो बे रोखोम आदबै जुदि बेबायदि सानखान्थि फैयोबा नोंथांमोना बानायनो हानाय जागोन आरो बे गोमानाय नाम्बारखौ मोनगोन आरो एखे सावगारि थाब्लाबो नाथाय ओरै गिदिंनाय आदबैबो मालाबा फैयो दा बेबायदि गिदिंनाय आदबैखौ दहाय सिगाङाव मोनसे बानायलांनायानो बेबायदि आदबनिमोन आरो गुबुन गुबुन आदबनिबो बाहाय थाबावनो हागौ नाथाय नैबे मोनसे आदबा बेबायदि बेबो मोनसे आदब दानिया फैदो नेक्स्टआव थांदिनि दानिया मोनसे नोंथांमोना गोदान आदब नुनो मोननाय जादों दा बाहाय दङ मोनसे बेंखननि गेजेर बाहागोआव लाथिख' दं ओरै 6 ओरै 5 गोजौआव 4 गाहायाव 7 आरो नेक्स्ट मोनसे सावगारिनाबो एखे 8 7 4 6 आरो गेजेराव 1 दानिया नैबेनि मोनसेखौ दिहुननांगौ बेनिया जाहैबाय सोरगिदिंना दङ गोजौआव लाथिख' 2 आरो 11 बेनिफ्राय गेजेराव गैया एबा लांदां जाना दङबा सोंनायसिन दा बेनिखौनो दिहुननांगौ दा बेखौ दिहुननांगौबा नैबे मोननै सावगारिनि गेजेर अनजिमाखौ बोरै मोनदों बेखौ जोङो नागिरग्रोनांगोन दा बेयावबो गोबां आदब थानो हागौ ओरै सोरगिदिं सानजाबनानै मोननाय नागिरनो हागौ मालाबा दानख'नानै दाजाबनानै मोननाय नागिरनो हागौ बेनिबा उल्था अनजिमाफोरजों दाजाबनानै सानजाबनानै नागिरनानै मोननायबो जानो हागौ दा बे हिसाबैबो गोबां आदब दङ नाथाय बिनि नंगुबै आदबखौ थोंजोङै बानायलांदिनि फैदो बेनि नंगुबै आदबा बाहाय नुनो मोननाय जादों बाहाय दङ ओरै बेनि उल्था नैबे 5 नि उल्था मा दङ 6 बे मोननैजों दाजाबनांगोन अब्ला बाहाय मा जाखो 5 + 6 बा बेसेबां जाखो 11 आरो बेनिफ्राय दङ गोजौआव 4 गाहायाव 7 मोननैखौबो 4 + 7 बाहायबो दङ 11 दानिया मोननैजों दाजाब गासैखौ दानख'नो नांगोन दानख'योबा मा मोनगोन 11 - 11 0 अब्ला नैबे गेजेरनि बाहागोखौ बे आदबै लांनाय जादों दाना नैबे मोनसेयाबा बेजों मिलायना मिलायाखै बेखौबो नायग्रोनांगोन दाना बाहाय दङ 7 ओरैजाय उल्थाया बेना 6 7 + 6 बेसेबां जाखो 13 आरो दानिया बाहाय दङ 8 आरो 4 मोननैजों उल्था 8 + 4 बेसेबां जागोन 12 माइनास खालामबा बेसेबां जाफैगोन दानिया 13 - 12 1 अब्ला नुनो मोनबाय बेनि गेजेर बाहागोआबो एखे 1 गोरोबबाय दाना मोननैजों नुनो मोनबाय मोननैबो गेजेरनि अनजिमाखौ मोननैबो सावगारियाव एखे आदबैनो मोननाय जादों अब्ला एखे आदबैनो मोनदोंबा नैबेखौबो बेनो जागोन अब्ला बेनिया मा जाफैसिगोन होमबा 11 नि उल्थायाव मा दङ +2 13 दानिया मा जाफैसिगोन ओरै गोजौआव 0 बेनिफ्राय गाहायाव 2 मोननैजों अब्ला 0 + 2 2आनो माइनास खालामबा मा मोनसिगोन 13 - 2 11 अब्ला नैबेनि गेजेर बाहागोनि अनजिमाया मा जाफैसिगोन बाहाय 11 जुदि नोंथांमोना आनजादाव बेबायदि अपसन गोनां नुयोबा बिनि अपसना 11 दंमोनबा 11आ जासिगौमोन दा बेबायदि आदबै बेबायदि सावगारिनिखौ बानायनाय जायो नाथाय बे रोखोमैल' बानायनाय जायो बेबो नङा बिनि गुबुन मोनसे नोंथांमोना बिदिन्थि उननियाव नुनो मोनसिगोन फैदो दानिया नुनो मोननाय जादों नोंथांमोना आरोबाव एखे सावगारि गोनां नाथाय बेनियाबो गेजेरनिखौ नागिरनांगौ नाथाय दहायनि बादि आदबै बेयो नङा बेखायनो नोंथांमोननो बेखौ होनाय जादों दा बाहाय गुबुन गुबुन आदबै दङ बेयाव दहायनि बादि दाजाबनानै दानख'बाबो मोननाय नङा जेरै 9 आरो 1 मा जाहैगोन 10 जागोन बेयो गोरोबनाय बादि मोनदों नाथाय नैबेथ' बिदि नङा 100 आरो 25 जाया आरो बेजों गोजौनिफ्राय गाहायजों दाजाबनानै दानख'बाबो बियो गोरोबा बेनि आरोबाव ओंखायनो गुबुन मोनसे आदब दहायनो बुंखादों आरो दा बानायनाय आदब मोननैजोंनो जोबगोन बेबो नङा गुबुन गुबुन आरो आदब बेबादि नागिरनाया थाबावनो हागौ दा बेनिफ्राय मा नुगोन फैदो नायदिनि बेयाव दानिया बेयाव मा खालामनाय जादों नाय
16 खौ मा खालामदों 16 निया जाहैबाय मानि स्क्वायर 4 नि स्क्वायर बेनिफ्राय प्लास नैबे मा जादों 9 नि स्क्वायर 9 आ मानि स्क्वायर 3 नि स्क्वायर 4 आ मानि स्क्वायर 2 नि स्क्वायर 1 आ मानि स्क्वायर 1 आ 1 नि स्क्वायर दानिया बेयाव मा खालामनाय जादों नैबे जायफोर गुबै अनजिमाफोर स्क्वायर खालामजानाय अनजिमाफोर बेखौ दाजाबनाय जादों बाहाय 4 प्लस 3 प्लस नैबे 2 प्लस नैबे 1 समान समान बेसेबां जाखो 4 प्लस 3 7 8 9 10 10 मोनबाय अब्ला नैबे गेजेरनि अनजिमाया बेबादि आदबै लांनाय जादों दानिया नैबेखौबो नायदो बे नंगौना नङा नायदिनि दानिया मा जागोन बाहाय गोजौआव 64 दङ 64 आ मानि स्क्वायर नोंथांमोना नुदों 8 नि स्क्वायर बेनिफ्राय 10 आ मानि स्क्वायर 100 आ मानि स्क्वायर 10 नि स्क्वायर बेनिफ्राय 16 आ मानि स्क्वायर 4 नि स्क्वायर बेनिफ्राय 25 आ मानि स्क्वायर 5 नि स्क्वायर अब्ला मा जाखो 8 प्लस 10 प्लस 4 प्लस 5 अब्ला मा जाखो गासै दाजाबोबा मा मोननो हागोन गासै 27 नोंथांमोना दाजाबनानै नायदो 18 19 20 21 22 ओमफ्राय 25 26 27 अब्ला बेबादि आदबै नैबे गेजेरनिखौ मोननाय जादों बाहायबो दाना नेक्स्टनाबो अब्ला बेबादि एखे सेमैनो थांगोन दा बेयाव मारै थांनाय जागोन फैदो नायदिनि गोजौआव दङ 256 आ जादों 12 नि स्क्वायर बेनिफ्राय ओरै फैदों 144 आ जादों नोंथांमोना नुदों 256 आ जादों 256 आ 16 नि स्क्वायर जागोन 16 नि स्क्वायर बेनिफ्राय ओरैजाय 144 दङ बेयो 12 नि स्क्वायर 64 दङ 8 नि स्क्वायर बेनिफ्राय 36 दङ 6 नि स्क्वायर अब्ला नुनो मोनबाय मा मोनखो 16 12 8 आरो 6 अब्ला 16 12 8 आरो 6 बे गासै बेखौ दाजाबोबा मा मोनगोन दानिया 42 मोननो हाबाय अब्ला नैबे 42 आनो जादों नैबे गेजेरनि 42 अनजिमामोन जाय गोमानानै दङ दा नुनो मोनबाय अब्ला एखे सावगारियावनो माबादि मोननाया गुबुन गुबुन आदब मोननो हाखो आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन आदबै दिहुनबावनाय बे एखे सावगारियावनो मोनबावगोन बेफोरखौ नोंथांमोना उननि भिडिअ नुनो मोननाय जागोन जेखियानो जाया मानो नोंथांमोनहा बुजिनो हाबाय जानांगौ आरो बुजियाखैबा नोंथांमोनहा खेबसे मोजाङै नायफिनबानो जाबाय फारि फारि बेनिफ्राय नोंथाङाबो प्रेक्टिकेलि ट्राइ खालामबानो जाबाय एखे अनजिमाखौ नागिरनानै एबा गुबुन गुबुन अनजिमा नागिरनानै अब्ला नोंथांमोनहा क्लियार जागोन आरो साक्सेस जागोन दाना उननि भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोनहा डिसक्रिप्सनाव हाबबानो जाबाय सिगांनिखौ नायदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला गोजोन्थों